ब्लेक कब्रा अर्डार खालामदोंमोन गाइस आरो बर' हिन्जाव गोमालायबाय। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। सो नोंथांमोना मारै दङ? आसा खालाम बयबो मोजाङै दङ ना गाइसमोन। सो दा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय आरोना। सो गाइस, दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। सो नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। मोजां भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। सो लोगोफोर, गोमालायबाय आरो बर' हिन्जाव गोमालायबाय आरोना। नै सावगारिखौ नायदो, नै बियो। स' लोगोफोर, दिनै बिथांनि नामा जाबाय जोमै बसुमतारी आरोना। बेनि हासबेन्डनि नामा राजा बसुमतारी। दिनै बे जोमै बसुमतारीया थांनाय 19 तारिखनिफ्रायनो गोमाना दङ गाइसमोन। दिनै 21 तारिख जाबाय। दिनै जों सानथाम जासिगोन आरोना लोगोफोर। माने बिथाङा 19 तारिख दिनानो अबा खारखुमाना दंहैनो ना दासिमबो माबा मोनसे कल ना बोले फन SMS जेबो गैया आरोना। दिनै बिथांना 3 बोसोरनि सासे गथ' दंमोननो। दिनै बे 3 बोसोरनि गथ'आ दिनै बिमाखौ नागिरनानै गाबदों, खुद्रिदों। मानो होनबा दिनै 3 बोसोर गथ'आ दिनै बिमाखौ नागिरो। दिनै मानसिफोरनाव माने अननाय गैला नामा? एसेबां हार्टलेस। दिनै अन्थाव बाथाव दिनै गथ'खौ दिनै गारखुमानानै खारनाय। हौवाखौ गारना खारबाय दिनै गथ'खौ मानो गारना खारनांगौ? नायलाय नै बे भिडिअखौ एसे नायदो। Tina, ओरैनो हरलाय। लोगोफोर, दिनै एफां उन्दै गथ'खौ बोरै गारना खारग्रा हाखो? अननाय होननाय बुस्थुआ गैला नामा मानसिनाव? दिनै एसां खारनो सकबा सिख्लायैनो थाबाय थानोमोन। दिनै बेजों खारलाय बैजों खारलाय दिनै बिदि खारबाय थामोन। दिनै हाबा जाखांनानै गथ' गथाय खांनानै दिनै मानो बिदि खारो? दिनै गथ'नि सायाव अननाय गैया नामा? गथ'नि मोखांखौ नुनानै दिनै अननाय फैया नामा बिथांना? स' गाइस, बहुद दुखुनांथाव आरोना दिनै जोंनि बर' हारियाव। मा बुंबावगोन? स' जोमै बसुमतारी आब'निसिम आंनि मोनसे खावलायनाय, दिनै नोंथाङा जेरावखि थाया मानो दिनै फैफिनदो न'आव। दिनै नोंना फिसाजोआबो दिनै गाबगासिनो दं, दिनै नोंखौ नागिरगासिनो दङ। दिनै सासे उन्दै गथ'आ दिनै बिमा गैयाबा दिनै माबायदि जायो जोङो बयबो मिथिगौ। दिनै माबायदि जायो। स' बेनिखायनो दिनै जोमै बसुमतारी नोंथांखौ दिनै आं खावलायदों, दिनै नोंथाङा फैफिन न'आव। दिनै जि मावबाय दिनै बेखौ गासैखौबो नागारनानै दिनै फैफिननानै दिनै गथ'जों गावनि हौवाजों दिनै मिलायनानै संसार जाफिनदो। स' गाइस, आरो नेक्स्ट नै नायदो मा बुस्थु बियो, एसे फरायना नाय कमेन्टखौ। दिनै सासे मानसिया माने ब्लेक कब्रा अर्डार खालामदोंमोन गाइसमोन, मिथिबायना? नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ दिनै ब्लेक कब्राया मा बुस्थु ना। बयबो नुखाबायानो जानांगौ बेनि एडभार्टाइजमेन्टखौ। स' गाइस, दिनै बियो माने ब्लेक कब्रा अर्डार खालामदोंमोन आरोना। दिनै बे ब्लेक कब्राखौ दिनै बिथाङा इउज खालामबाय। दिनै इउज खालामनानै नाथाय दिनै बिथाङा रिजाल्टखौ मोननो हायाखैनो आरोना। दिनै बेनिखायनो बिथाङा नैबे आब' सम्पानो मेसेज खालामदों, मिथिबाय? आब' सम्पानो मेसेज खालामदों, दिनै माथो रिजाल्टआनो मोजां गैया, दिनै आंनि मुलि बायनाय फैसाखौ रिटार्न खालामफिनदो होननानै माने बिथाङा मेसेज खालामदों आरोना गाइसमोन। दिनै नोंथांमोनाबो ब्लेक कब्रा अर्डार खालामदों नामा? दिनै ब्लेक कब्राखौ दिनै अर्डार खालामनो सानदों नामा गाइसमोन? स' हसियारा ना, एकदम धकेबास। नै एभिडेन्सआ बेनो, प्रुफआ बेनो आरोना। दिनै धकेबास माने। स' गाइस, दिनै भिडिअ एसांनोमोन। नोंथांमोना नायना मोजां मोनोब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो, आं जाहाथे जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जे नोंथांमोना मोननो हायो। स' गाइस, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।